कसुगाव ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा कसुगाव बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय उखिल मोसाहारिखौनो बिजाथि महरै हास्थायदों। गसाइगावनि कसुगावआव इउपिपिएल दोलोनि खौरांगिरि मेल। मैया कसुगाव बियाबनि सिङाव थानाय इउपिपिएल दोलोनि माखासे मावथिफोरा मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारिनि सायाव माखासे अजद लाबोनायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों दिनै खेंफोरथि होफिनो। मैयानि जालांनाय जाथाया समर नार्जारी मुंनि सासे सुबुंनि थुनजालायनायावसो जादों। समर नार्जारीनि बुंनाया गासैबो रावफोरा नंखायजोब। बिथाङा बिपिएफ दोलोनि एमएलए रबिराम नार्जारीजों सोमोन्दो थानाय सासे सुबुं। कसुगाव ओनसोलनि इउपिपिएल दोलोनि गासैबो मावथिफोरा उखिल मोसाहारी बिथांखौनो बिजाथि महरै हास्थायदों आरो उखिल मोसाहारीनि अनगायै कसुगाव बियाबाव देरहानो हानाय बिजाथि गैया होननानैबो बेबायदि फोरमायो। मैया जोंनि कसुगाव समस्तियाव जे जालांनाय बाथ्रा, माने जोंनि माखासे प्राइमारि वार्कारफ्रा जे प्रेस मिट होदों मैया, दा बेनि खेंफोरथिखौ आं दिनै होनो नागिरदों। मानोना मैया जे बिसोरो प्रेस मिट होदों बियो सासे मानसिनि निर्देशआव जादों होननानै जों मिथिदों। नाथाय बे प्रेस मिट होनो थाखाय बिसोरो मानसिखौ जोंनि माखासे प्राइमारिनि माखासे सेक्रेटारि सोरबा प्रेसिडेन्टखौहाय माने प्रमद सार फैगोन होननानै लेंहरनानै दसेल' रायलायगोन मागोन बेबादि मोनसे लेंहरनानै बिसोरो प्रेस मिट होनाया जोंनि थाखाय कसुगाव समस्तिनि थाखाय मोनसे दुर्भाग्यजनक होननानै बुंजायो आरो। दा मानो होनोब्ला माने बिसोरो मुंबो मिथिया माखासे मानसिफ्रा, माने चिफ सार फैगोन नालाय पार्टिनि जे चिफ सार फैगोन बिनि थाखाय बिसोरो फैदों आरो फैनानै जे बिसोरो प्रेस मिट होदों। दा बहायबो माखासे मानसिफ्रा गोनो गोथो जानानै गिदिंफिननो हायाखिसै, मानोना गासिबो जोंनि मानसिजोब। माने आं हारसिङै थाङोब्लाबो आंखौबा मा सानगोन बिदि सानबाय, बै सासेयाबो बेबायदि सानबाय, आं हारसिं ओंखारलाङोबा आंखौबो माबा मोनसे उसुबिदा सानगोन, बेबायदि हिसाबै बाध्यथायावहाय थानो गोनां जादों आरो। दा जोंहा बे हिसाबैनो दिनैहाय प्रेस मिट होनो गोनां बायध' जादों। आरो जोंनि दिनै थान्दा बाजार प्राइमारिनि सासे सेक्रेटारि बिथाङाबो नुजाफैदों, बिनि खुगानिफ्रायबो नोंथांमोना दा मिथिनो मोनगोन बोरै बोरै जाया घटनाया। दा आङो कसुगाव ब्लक इउथनि जे आफादगिरि जानानै आं बेखौल' फोरमायनो सानो जे जोंनि माखासे मावथि लोगोफ्रा माने मा सानदों मा मादों जों आंबो बेखौ बुजिस'ला, मानि माबायाव बिसोरो बेबायदि होदों जोङो मोनदांनो हायाखिसै आरो। खिन्थु आंहा मोनसे फोथायनाय दं जे दिनै बा गाबोननि गेजेराव जुदि जोंनि कसुगाव समस्तिनि टिकेटआ माने डिक्लेयारा जुदि क्लियार जायोब्ला बिसोरखौबो आङो फैफिनगोन होननानै आंहा मोनसे जिउ बिसास फोथायनाय मोनसे दं आरो। बिसोरो निस्सय फैगोन, मानोना टिकेटनि बेलायाव प्रटेक्ट पार्टियावनो जायो आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि गेजेरावबो जोङो नुनो मोनदों गोबां जायगायाव पार्टिनि प्लेट सावलायदों मालायदों। नाथाय दुर्भाग्यजनक आं नैबेखौ होनो सानो, मानोना दाख्लि मोनसे फार्स्ट पेज जेनाखि डिक्लेयार होबाय, दा बावहाय जोङो माखासे मानसिफ्रा जोंनो खोन्थाहरनाय मथे जोंनि कसुगाव समस्तिनिखौबो जे डिक्लेयार होनो थाखाय थियारि जाखाबायमोन, नाथाय सासे बा सानै मानसिनि मोनसे भुल मेसेज हरनायाव हाइकामान्डआ बे निर्देशखौ सोलायफिनदों। जों बेखौ दुखु मोनदों आरोखि। सासे सानैनि रं इनफरमेसनाव जुदि हाइकामान्डआ जुदि डिसिसनखौ चेन्ज खालामनायखौ जोंबो दुखु मोनदों, माने कसुगाव समस्ति हिसाबै। दा जेनहक जोङो बिनि उनाव खबर लानानै मिथिबाय जोंनि कसुगाव समस्तिया सेकेन्ड फेजआव ओंखारगोन होननानै। दा दिनै ओंखारनांगौ बाथ्रा, ओंखारोबाथ' ओंखारबाय, ओंखाराबा बे हाइकामान्डनि खोथा, जों बेवहाय बुंनोबो थांला। दा जोंनि कसुगाव समस्ति हिसाबै गोनो गोथो खालामनाया खौ आं नुहुरदों। हाइकामान्डआ जे जोंनियाव बेबादि माबाखौ माबागासिनो दं बेखौ जों दुखु मोनदों। नाथाय जोङो कसुगाव समस्ति हिसाबै जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो सासेल' देरहादोंमोन बै समाव, आरो बेबो हाग्रामा महिलारिखौ फेजेनदोंमोन जोङो। दा बे हिसाबै जोङो सानदोंमोन माने कसुगाव हिसाबै फार्स्ट प्रायरिटियाव फार्स्ट फेजआवहाय जोङो नुजागोन होननानै जोंहा गोबां आसा दंमोन आरोखि। दा जेन' दा बे हाइकामान्डनि खोथा। दा सेकेन्ड फेसाव ओंखारगोन होनदों, सेकेन्ड फेसाव ओंखारोना ओंखारा बे हाइकामान्डनि खोथा। आरो सोरनो होगोन बेबो मोनसे गोनो गोथो जादों, जायनि फलाव जोंनि वार्कारफ्रा गावजों गाव मैयानि दाख्लै जुदि डिक्लेयार खालामोबा मैयानि बे घटनाफ्रा जाया। आरो दिनै जुदि डिक्लेयार खालामोबा दिनैबा मा जागोन, दा बेखौ साननो गोनां आरोखि। दा हाइकामान्डआ गासैबो खोथाखौ साननांगौमोन। दा जोङो बेखौहाय दुखु फोरमायदों, जाहाथे दिनैनि दिनाव बेबादि सोरबा दुखु मोननांनाय जाया। बेनि थाखायनो आङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौ बुंबाय। नाथाय मैयानि जे प्रेस मिट होनाय, नोंथांमोना हाइकामान्डखौ आं रिकुवेस्ट खालामो, बिसोर बिसोरनि प्रेस मिट होनाय बायदि जाया। मानोना बेवहाय सासे मानसि लिक खालामदों, बे गासैबो भुवाजोब, माने नंखाय प्रलबन होनानै बिसोरखौ लेंहरदों। आरो बे समर नार्जारि होननाय सासे बिथाङा दाख्लैनिफ्रायनो मथा मथि बुंनो थाङोब्ला सरकार दाजेननायनिफ्राय बियो गावनि चेयारमेनजों माने थाखानि मानि माबा माबि प्राइमारि हिसाबै पारसेन्ट बिलाबायना मोनैनि एकदम माने प्राइमारिखौ गुलुं गुजुं खालामखानाय मानसि। दा बेफोरबायदि मानसिया दिनै लास्टआव नुजाहैबाय। आरो बियो खेबथाम खेबब्रैसै रबिरामजों रायलायनाया, रबिरामजों रायलायनानै बे फाइनाल जाखाबाय। फाइनाल जानायाव बियो फैसाबो लाबाय होननाय खोनादों। ओमफ्राय रबिरामा बुंदों जाहैबाय, नोङो दानो फैथ'नो नाङा, नोङो टिकेट होजासे थानानै इउपिपिएलखौ गुलुं गुजुं खालामना फै, बेबायदि होननाय जोङो खोनानो मोनदों। बिबारा बाराबाथ' गन्थ'आ उराया, नोंखौ निस्सय नंजोबाबाबो नंगौ बियो। आरो बे निखुद आंनोनो फन हरना बुंनाय, आङो मथा मथि बाव गैला फंबाय, आङो बिजेपियावबो थाङा, आङो जोंनिनो आन्सलिक दलाव बिपिआवनो थागोन, बेबायदि खोथा बुंहरनाय खानाय आरोखि, एकदम फनावनो बाय फन। मैयानि जानाखि सरासनस्रा जानाय बेफोरो रबिरामनि थिननायावसो जादों होनना बुंनो सानो नामा नोंथाङा? दा बुंनो थाङोबाथ' रबिरामानो बै समर नार्जारिखौ बुंबाय नालाय, रबिरामनि बुंनायावनो जादों जानो हागौ। आरो दंबावो जोंनाव माखासे मानसि टिकेट लुबैनाय, आं बिसोरखौ जेबो बुंनो थांला। दा नोङो प्रटेक्ट इलेकसनाव बा नोङो टिकेटनि बेलायाव बेबायदिया लुबैनाय थाखायो। आंबो मोनोबा लुबैयो, नङा होमबा? सोरबायाबो बिदिनो लुबैनानै माने गावबागाव सार्थनि थाखाय, गावबागाव पार्सनेल बेनिफिटनि थाखाय टिकेट मोनाब्लाबो माने ना मोनाब्लाबो दैखौ गेन्दा खालामलांगोन होननाय मोनसे दङना, बेबायदि मोनसे धरननि मानसि थायो। दा बेनिखायनो हाइकामान्डआ बे प्रेस मिट टेस्टबो होनायफोरखौ जेबो गोनो गोथो जानो नाङा। जायखौ जोङो हास्थायदों बेनो टिकेटखौ होनांगौ। सोरखौ हास्थायदों? जोंथ' दा नोङो जोंना देरहानायखौ नांगौ नालाय, जोंथ' रावबो जेननायनि थाखाय खामानि मावा ना। देरहानांगौब्ला जोंहा उखिल मुसाहारि, मानोना बे माइनरिटि भटखौ लानांगौबा उखिल मुसाहारिनि सारा जोंनि कुसगाव समस्थियाव थानाय माइनरिटि भटखौ रावबो मोननो हाया। हाजार बे सनाजों दुगैना फैदों, रुफाजों माना फैदों, माइनरिटि भटखौ मोननांगौबा उखिल मुसाहारिनि सारा रावबो मोननो हाया। बे एकदम खाथां, आङो मिथिगौ। हरनि 12टा 1टा 2टासिम जोङो माइनरिटि एरियायाव गेलेयो, गिदिंहैयो, गावसोरनो इनभाइट खालामो। दा बेनिखायनो आंहा दृढ़ बिस्वास, माइनरिटि भटखौ मोननांगौब्ला उखिल मुसाहारि सार नङाबा रावबो गैया। बेवहाय जोङो गामि दरसेयाव 10 जन 10 जन मोनसे ग्रुप दाना होदों, डेभेलपमेन्ट माबा कमिटि। दा बियो ओरैबायदि मोजां जागासिनो दं। आदिबासि हिसाबै जोंहा 60-65% जोङो आदिबासिनि भटखौ दिनैनि दिनाव मोननो थांगासिनो दं। नाथाय बेबायदि माबाखौ नुनानै जुदि उखिल मुसाहारिनो भट होआबा, औ माबा टिकेट होआबा, बिनिफ्राय देरसिन भुल हाइकामान्डआव जानाय नङा। आं बेखौ फोरमायो आरो जोंनि प्रेस मिटनि गेजेरजों। आं दा बिथाङा मैया मिटिङाव फैदों, मिटिङाव फैनायनि माखासे माबाखौ बिथाङा बुंगोन, प्राइमारिनि बे प्रेसिडेन्ट थान्दा बाजार प्राइमारिनि। आङो थान्दा बाजार प्राइमारिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि प्रदिप नार्जारि। दा मैया जोंखौ प्राइमारि वाइसै लेंहरजोबदों सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ। बेवहाय बिथांमोना फोसावदों 14था प्राइमारि, खिन्थु नङा, 8था प्राइमारिल' एटेन्ड जादों। बेबो सोरबा दं, सासे दं, सासे गैया, सोरबा सासे सिंगेल पार्सन फैदों। बेवहाय माखासे गामिनि मानसिफ्रासो जमा जानानै एसे बुरजा नुदों आरो बे 14 फ्राय माबा इनभल्भ गैजोबा। नाथाय जोंखौबो आंथ' मिथियामोन, खुनु पार्टि अफिसाव मिटिं जाग्रालाय पार्टि अफिसाव फैदों आङो। बिनि उनावसो मिथिबाय बै खनायावसो मिटिं। जों सानदों मा इलेकसन खाथिखाय एसे खना खनियावहाय रायलायनानै सिबा फैदों, माबा मोनसे होलांगोन खोमा होननानै। उनावहाय दाना अपजिटसो खोथा ओंखारलांबाय आरो दाना बुङै बुङै दा गोदान नांगौ गोजाम नांगौ सोंनाय फिननाय आंथ' थाबाय गोदान फैयोबा माखासे फुराना मानसिफोर जोंनावहाय गोदान मानसिफोर फैनाय दङ उकिल सारनि मोखां नुनानै बेखौ नुनानैसो जों बिथांमोना ज' जादों नङाबा ज' जायामोन इउपिपिएलाव ज'गोन जायामोन बे खोथाखौ आङो फोरमायथिनानै होदों आरो दा फंसे खोथाया बेल'नो जोंनि प्राइमारिनि साफ्रोमबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि AO बिथांमोनखौ आं खावलायो जायनाखि समर नार्जारि बिथांनि खोथा लानानै थांगोन बिथांमोना माने खाना माने गाब्र'हैनाय जोंखौ गाब्र'होनो नागिरदोंमोन बिथाङा ओंखायनो जाय बिथांमोना दिनैहाय फैनो थाखाय बेवहाय फैनो लाजिदों बिथांमोना लासैनो फैगोन माने अपेन फैनांगौ आं बादि मैया आं भुलाव थांफ्लांबाय नङा होमबा भुलाव थांफ्लांदों आं थगायनानै लिंहरजादों बेबायदिनो फैनानै जाहाथे उनाव बिथांमोना आखस जाफैयो आरो जोङो खौसे खामानि मावलाङो इउपिपिएलनि थाखाय एसेयावनो आङो।